गोदान खोथा आं मिथिदों माने एक माससो जाबाय नामा बिटिसिआव बियो गोदानै मोनसे किटचेन बानायदों गावनि अफिसजों एटाच गाव खालामग्रा अफिसजों एटाच बिटिसिआव 5 स्टार रेंकनि बिराद मोजां माने किटचेन बानायना लादों बेहायनो ओंखाम जायो बेहायनो ना बेदर जायो बेहायनो साहा लोङो मथथे बेखौ नायनानै जों जिथु बुजिनो हायो माने बिराद सेफथा मानसिया न'आव जाबादि खरस खालामनांगोन माइरं बायनांगोन बा दालि बायनांगोन ना बेदर बायनांगोन सिपिनिफ्राय फैसा थांगोन खरसा जागोन दा बियो बिटिसिआवनो किटचेन बानायनानै दा बिटिसिनि खरसाजोंनो ओंखाम जायो बियो दा ना बेदरबो बायनानै जायो गभर्नमेन्टनि खरसा बिटिसिआवलाय पकेटनि बोरै खरसा खालामनो बे बिटिसिनि फैसाजोंनो बियो खरसा खालामनानै दा ओंखाम संनानै जायो हरावबो जायोनो सानावबो जाहैदों सानावथ' जाखायोआनो मोनायावबो जायो माबादि सेफथा किरफन मानसि बेबादि मानसिया बिटिसिनि थाखाय माबा मोनसे मोजां खामानि मावगोन नामा आं बेखौ नुहुराखै ओंखाम संग्रा बानायबावबाय बिटिसि सेक्रेटारियेटआव ओंखाम संग्रा बानायनानै ओंखाम संजायो ना बेदर जायो ना बेदरखौथ' बिराद जायो होननानै खोनादों आं नुफेराखै थिगसे जायो जाहैदों ना बेदर अयथासार जायोनो 1 केजियाथ' हारसिं जाखायो जाहैदों आं नुफेराखै नुनाया मानसिफ्रा बुंलाबायो खोनादों आरोखि आं अमाखौथ' आरामसे 1 केजिया जाखायो जाहैदों बेबादि मारै जाखो बे मानसिया बोरै बिटिसिनि रायजोनि थाखाय खामानि मावगोन न'आवनो ओंखामखौ संजाबावला बियो न'आव संजायोबाथ' खरसनि खोथा दं नालाय दाना बेहाय बिटिसिआव ओंखाम संग्रा बानायखाबाय गावनि अफिसजों एटाच बेहाय बिराद मोजां संनानै जायो ना बेदर दिनैबो थांबा लोगो मोनगोनथ' दा मानसिया जुदि अफिसाव दङब्ला ओंखाम संजानायखौ लोगो मोनगोन थांनानै नाय 5 स्टारनि होननानै बुङोबा बहाबा माने रेस्टुरेन्ट होननानै बुङोब्ला हाग्रामा महिलारिनियावसो जों जेरै थाङो ओरैनो नुयो राजा लामाजों थां बबे लामाजों थां बेयाव हाग्रामा महिलारिनि माबा नङा माबा दङ चन्दन ब्रह्मनि दङ खाम्फा बरगयारि देरहासार बसुमतारिनि माबा नङा माबा दङ गुवाहाटियाव थांबावबो हाग्रामा महिलारिनि दङ क'क्राझाराव नोङो थाइ आसि एरनो गैयै जायगाफोर दिनै हाग्रामा महिलारिया बहाबा रेस्टुरेन्ट बहाबा नोङो हटेल खुलिनानै लादों गौरां हटेलफ्रालाय मानि सोरलै दा बेफोरनोथ' ना दा जाय मानसिया जेजों लोब्बा थाबाय थायो बे मानसिया गुबुनखौबो बिदिनो सानफ्राङो सिखावा सिखाव सानफ्राङो सादुआ सादु सानफ्राङो बयखौबो दिनै गावहा हिसाब गैयै हाजोसे समान धोन सम्पति खामायनानै लाबाय गुबुनखौबो बिथाङा बिदिनो सानफ्राङो हाग्रामा महिलारिमोन बायदियासो दिनैहाय बहाबा थाङोबा स्टार हटेलाव थाहैयोनो बहाबा थाङोबा बेबायदि नङाबानो थानो हायानो दा माला हाग्रामा महिलारिखौ नुफेरदों जे लामानि बहाबा लामा दथ'खानि साहा दखानाव साहा लोंनाय सोरबा खोन्थाफिननो रोंदोंना हाग्रामा महिलारिखौ सोरखौबा खोन्थाफिननो रोंदोंना जोंनि प्रमद बर' बिथाङा दाबो लामानि बहाबा गलायाव साहा लोङो माला नुफेरदों हाग्रामा महिलारिखौ बेखायनो बे बाथ्राया जाहैबाय जे दिनैहाय जाया गारा नङा गारा दिनै दाय फुननो नाजानाय हाग्रामा महिलारि नों माने दिनैहाय बिटिआर सोरखारा प्रमद बर' दैदेननाय सोरखारा समायखिरा लाजेननायनिफ्राय दिनै बोसोरथाम जानो थांगासिनो दं समायखिरा लानाय टाइमावल' हाग्रामा महिलारिया एसेम्ब्लियाव बिथाङा नुजाहैदों सेक्रेटारियेट बिथाङा गाहैदों बिनि उननिफ्राय थांनाय बे फ्राय बोसोरथामसोआ बियो माने एसेम्ब्लियाव गाहैयाखै बेयावनो सेक्रेटारियेटआव थाङाखै बोरै बुंनो हादों बियो थांनानै नायबानो जाबाय हाग्रामा महिलारिनि सासन खालाव मा जादोंमोन सेक्रेटारियेटआव थांथावै रोखोम जादोंमोन मैला मैथा सेक्रेटारियेटनि कम्पाउन्डखौ नोङो फोसाबाखैमोन बेयाव हाबनाय एन्ट्रेन्स गेटआ माबायदिमोन थांनाय 15 बोसोरनि आरो नैबे 2.5 बोसोर बा 3 बोसोरनि गेजेराव मा मोनसे सोलायनाय फैखो दा बेयाव दिनै रायजो राजाफ्रा बिटिआरनि सेक्रेटारियेटजों खाथि सोमोन्दोआव थाफैदों सिगाङाव सोरमोन जायफ्रा थिखा खालामोमोन हयथ' जायफ्रा थाखा फैसाजों लेनदेन खालामो बिथांमोनावसो सौहैयोमोन दिनै रायजो राजाफ्रा मोजां मोनदों दा बेखायनो बिथाङा मेगन सानानै निस्सय बे खोथाफोरखौ बुंदों दा खुनु बेस गैया बे बेसलेस खोथा बियो आरो बे खोथाखौ दिनै रायजो राजाफ्रा निस्सय फोथाया आङो रायजो राजानि सायाव बिसास दं।